सोलिगासिनो दं दिनैहाय फाइनाल जानो थांबाय दा बेनि बेलायावहाय लाइमोनफोरनि गेजेरावहाय मा सांग्रांथि होनो सानो आरो बेजोंहाय जोलुर बादायलायनायजोंहाय लाइमोनफ्रा मा मुलाम्फा मोननो हायो बेनि सोमोन्दैहाय गिबियावनो साफ्रोमबो माने बिटिआरनि थागिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम रादाब बे बड'लेण्ड रादाब पिएन रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि गोबां बे निउस आर'नाइ रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ साफ्रोमनोबो जासिबाय आरो दिनै उदांस्रि सान 76 हिसाबै जोङो फालिदों बे उदांस्रि सानाव आङो साफ्रोमनोबो आंनि हामलायनायखौ आं बावग्रोबाय जे आङो UPPLनि आइजो गांखंनि आफादगिरि हिसाबै बयनिसिमबो आङो आंनि बे उदांस्रि साननि गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो जासिहरबाय दा जोंहा 14 चिरां दुवार होननानै बुङो 14 चिरां दुवाराव जे जोंहा जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ लादों फैयै फैयै दिनै फाइनाल खेला बे फाइनालाव रनिकाटा प्राइमारिनि आरो थाइखाजरा प्राइमारिनि बे मोननै प्राइमारिनि गेजेराव बादायलायनाया जादों दा दिनै गोबां जायगा जायगा मोनफ्रोमबो प्राइमारिफ्राव खेला दुला होनाय जादों मोनफ्रोमबो समस्थियावनो जोंनि UPPL दोलोआ बाहागो लादों UPPLनिफ्रायनो गोबां खेलाबो होदों दा बेयाव आङो लाइमोनफोरनिसिम आं बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोंहा गेलेनाय आयदाजोंबो बा जोङो बिदि फुटबल बा बायदिसिना सोरबा खारनाय सोरबा बेडमिन्टन गेलेनाय मानाय बिदिनो खेला दुलाजोंबो गोबां थांनानै थानो हानाय राहा दङ लाइमोनफ्रा जे जोङो गोबां नुदों जोंनि बर'नि गेजेरावबो जे जोंहा हलिचरन बिथांमोनाबो जेरै नाम खामायदों जोंनि बर' जाथिनि थाखाय थिग बिदिनो जोंनि गेजेरावबो जाहाथे ओंखारथों बिनि थाखायनो जोङो नैबे 14 चिराङाव बेफोर बाहागो लाथों होननानै लाइमोनफोरखौ बाहागो लाथों होननानै इनकारेज होनाय जादों आरो दा बेयाव 14 चिरांनि मैखोमै बाहागो लादों होनोबा UPPLनिनो ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोनहा मैखोमै बाहागो लागासिनो जागायजेननायनिफ्रायनो आरो दिनैबो गोबां जोंहा दैदेनगिरिफोर फैदों जाहा मानगोनां MP रोनगोरा सार बिथाङाबो दंफैयो EM बिथाङाबो दङ आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर दङ गुबुन गुबुन दोलोनि बा गुबुन गुबुन फरायसालिनि दैदेनगिरि प्रिन्सिपालफोर फोरोंगिरिफोर फोरोंगुरुफोर गासैबो दंफैयो दा जाहाथे जोंनि इयुन माने दिनैनि फरायसायानो गाबोननो हादोरगिरि जायो नङा होमबा हादरनि दैदेनगिरि जानो हायो दा बेखायनो जोङो इयुनखौसो नायनानै जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना जाहाथे मोजां जालाङो बेनिखायनो जोङो जायगा जायगा खेला दुलाखौ होबाय थानाय जादों हौवा माहारिल' नङा जा आइजोफ्राबो जोङो फुटबल गेलेनायाव बाहागो लानांगौ फुटबलखौ आइजोफ्राबो गेलेनो हायो गोबां नाम खामायनो हायो दा जोङो खेला दुलाजोंनो आवगायलांनो हायो सोरबाया फुटबल गेलेनानैनो गोबां साख्रिबो मोनबाय गाव गावखौनो माने दानानै लानो हानाय जाबाय दा बेखायनो आं खावलायगोन जे फैबाय थानाय इयुननि बे लाइमोनफोरा जाहाथे फरायनायजों लोगोसे गावखौबो दाफालांनो थाखाय खेला दुलायावबो इन्ट्रेस्ट होयो आरो सोरबाया मोसानाय मेथाइ खननाय मोजां मोनो बेफोरजोंबो दावगालांनो हायो दा बेखायनो बयबो जाहाथे बाहागो लायो बेखौ जोङो UPPL दोलोनिफ्राय बा जोंहा BTR गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जे जोंहा दिनै BTR बिथाङा गोबां लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय आखायाव लादों दिनै लाइमोनफोरखौ दिनै 50 सुपार 50 जे IPS APSC फरायनो थाखाय जोंहा जाहाथे फ्रि कचिं लानो हायो बेनि थाखायबो खामानि मावगासिनो दङ आरो अट'मेटिक जोंहा जोंनि चिराङावबो बेखेवनाय जाबाय दा बेखायनो आं खावलायगोन रायजो राजा आइ आफाया मोजाङै सिन्था खालामनानै जाहाथे सरकारखौ हेफाजाब होयो आं बेखिनिखौ खावलायो दानि मुगायावहाय नुनो मोनोदि सिख्लाफोरखौहाय बेफोरबायदि माने मोसानाय मुसुरनायफ्रावहाय बाहागो लायोब्ला माने जोंनि समाजावहाय दाबो माखासे गामि ओनसोलावहाय गाज्रि नोजोरैहाय नायनाय जायो बा गाज्रि नोजोरैहाय गाज्रि रावैहाय बाहायनाय जायो बिनि सोमोन्दै मा बुंनो आं बे बेलायाव गोदोनि बे माने गोदोनि मुगायाव बा फरायनाय गैयै गोदोनि बोराय बुरै जाम्बा जाम्बि फरायनाय गैयैफ्रा
माने बेफोरबायदि साननायफ्रा दङ दासिमबो दङ गामि ओनसोलाव थायो गोबाङानो गामि ओनसोलाव फरायनाय खम इडुकेसना खम बेनिखायनो बेफोरबायदि साननाय हनाया दासिमबो दङ जोंनि गेजेराव जे जोंहा बर' आइजोफ्रा माने बांद्राय बिदि बाहेराव ओंखारनानै बेफोरबायदियाव बाहागो लाया नालाय दा बेखायनो माने सोरबा सासेया बिदिनो मोसानाय फिल्म प्रडाक्सनाव ओंखारोब्ला गाज्रि नोजोरजों नायो दा नाथाय जोङो हिन्दी भाषिफोरखौ जों नुयो गोबां डेभेलप जालांबाय बिथांमोना बिदिजोंनो नाथाय जोंहा दासिमबो गोबां सोलोंनांगौ गामि ओनसोलाव मिथिहोनांगौनि दरखार दङ आरोखि दा लासै लासै जालांगोन होननानै आं सानदों जे गामि ओनसोलावबो बयबो मोनफ्रोमबो जायगायावनो क्लाबफोर खुलिनानै क्लाबफोरा मिउजिक स्कुल बायदिसिना बानायनानै जुदि मिथिहोलाङोबा अट'मेटिकलि बेफोरबो साननायफोरा गोमालांगोन होननानै आं सानदों दा बेखायनो जोङो लासै लासै मावनो होननानै आगान सुरदों दायो माथ्र जोङो सरकारा जोंना गोदान दे 2 बोसोर हमनानै ला 2 बोसोरबाबो जोङो मावनो मोनाखै बेनि गेजेराव कभिड जानानै थांबाय बेमार आजारजों गोजोनानै थांबाय आरो बेनि गेजेरावबो एमएलए इलेक्सन एमएलए बाइ इलेक्सन बायदिसिना जानानै थांदों बिटिसि बाइ इलेक्सन बेफोरावबो जोंहा माने गोबां टाइमफ्रा नस्थ' जादों दा बेखायनो आं सानदों रायजो राजा आइ आफाखौबो आङो खावलायनो लुबैदों जे जोङो लासै लासैनो जेरै गामि ओनसोलावबो बेफोर मोसानाय मुसुरनाया जे मोनसे जोबोद गोनां जोंनि थाखाय बा बेजोंबो जोङो गावखौनो दानानै लानो हायो नैबेफोरखौ मिथिहोनो थाखाय जोङो गामि ओनसोलफ्रावबो माने जाहाथे क्लाबफोर दानानै मिउजिक स्कुल मिउजिकफोर मोसानाय मुसुरनाय मेथाइ खननाय बेफोरखौ जों खालामलांनो हायो थाइखाजरा प्राइमारिनि गेजेराव दा जोंनि UPPLनि दोलोनि गुबै थांखिया जाहैबाय जे जोङो फुटबला जोंनि बर'फोरनि गिबिसिन आरो गोजामसिन मोनसे खेला जे बर'फ्रा गोदो गोदायनिफ्राय नायोब्ला गुबुन गुबुन खेलानि मादाव बांसिनै इन्टारेस्ट होनानै गोसो होनानै गेलेयोमोन होनबा फुटबलखौ गेलेयो आरो जोंनि बर' गामिनि गोदो गोदायनिफ्राय नायब्ला नुगोन मोनफ्रोमबो गामियाव मोनफा मोनफा फुटबल फिल्ड थायो आरो बे नारें जुम्ब्रा जागायनायनिफ्राय बर'फ्रा फुटबलखौ जागायबोदों दा फैयै फैयै जों नुबाय जे दिनैनि थारिखआव बर'फोरनि गेजेरनिफ्राय जोङो नेसनेल आरो इन्टारनेसनेल फुटबल गेलेनाय बा प्लेयार जों नुबोदों आथिखालाव दा जों बयबो मिथिखागौ हलिचरन नार्जारि बिथाङा दिनै ISL गेलेगासिनो दङ दा जोङो फुटबला जाहैबाय जोंनि फेभरिट मोनसे गेम आरो बे गेमखौ जों प्रमट खालामनांगौ आरो जोंनि लाइमोनफोरखौ फुटबलनि गेजेरजों देहायारि राफोद खालामनायजों लोगोसे माखासे सोलोंथाइ बेलायाव जोंहा थिग खालामनांगौ बेखायनो UPPL दोलोआ दिनैहाय जोङो फुटबलखौ जिथु पपुलार गेम जोंनि बेखौ प्रमट खालामनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ बिनि गेजेरजों जोङो नेसनेल लेभेलनि प्लेयार बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार दिहुननायनि जोंहा मोनसे गिदिरथार थांखि दङ बेनिखायनो बे फुटबल गेमखौ होनाय जादों आरो फुटबलजों दिनैहाय जोङो मानसिया थांनानै थानो हानायनि राहा लामा निस्सय ओंखारो दा बेखायनो नैबे गेमखौ जोङो जोंनि गेजेराव आरो मोनसे थांखिया जाहैबाय जोंनि गेजेराव अनलायनाय फैनाय अनलायनायखौ लाबोनांगौ गोजोनखौ लाबोनांगौ आरो बे फुटबल गेमजों जोङो दिनै नायदो बे फोथाराव गुबुन गुबुन माने सुबुंफोर हारिनि सुबुंफोर गाव हारिनिबो सुबुंफोरनि गेजेराव गुबुन गुबुन थावनिनि गुबुन गुबुन जायगानि सुबुंफ्रा फैनानै लोगो मोनलायनायनिबो मोनसे गावनि साननाय हनायखौ आदान प्रदान खालामनायनिबो मोनसे राहा बेफोरो दा बेखायनो बे गिदिरथार थांखिनि गेजेरजों जोंहा गेमखौ प्रमट खालामनांगौ आरो जों नैबे बिटिआर ओनसोलाव नायदों जे जोंनि स्टेमिनानि जोंहा खुनु खम गैया देहानि स्ट्रेंथनि जोंहा जेबो खम जायाखै खारना जाहैबाय जे जोङो बेयाव सुबिदा होनो हानांगौ आरो सुबिदाया नैफोरबायदि गेमनि गेजेरजों एनकारेज निस्सय मोनगोन इयुन जोलैया निस्सय सोलोंनो हागोन बेखायनो आं खावलायदों बे फुटबलखौ बा गेमखौ जोङो मोनफा मोनफा सायख'ना लानांगौ आरो बेनि गेजेरजों जों मोजाङै नाजालाङोबा जानो हाया होननाय बाथ्रा जेबो गैया गासिबो सम्भब बेखायनो जोंनि गिदिरथार थांखिनि गेजेरजों फुटबल खेलाखौ होनाय जादों बिनि अनगायैबो सार गुबुन गुबुन फुटबलल' नङालासे गुबुन गुबुन खेला आरो मेथाइ रोजाबनाय मोसानायनि बेलायावहाय दा नोंथांमोना नुगोन नैबे फुटबल खेलाजोंनो जोंनि हारिमु बिसेसकरि हारिमु होननानै हारिमुनि फोथारा बिराद गुवार बिनि गेजेरावनो दामनाय मोसानाय खननाय बे आयदाखौबो समान समानै लांफानाय जादों फुटबल खेलाजों लोगोसे मोसानायबो थाफादों खननायबो थाफादों दामनायाबो थाफादों दा बेखायनो जोङो मोनसे हारिया आबुं हारि जानांगौ जायोब्ला फारफ्रोम बिथिंजों जोंहा सुबुं धोनखौ जों बारायनांगोन
बे सुबुं धोनखौ बारायनांगौ जायोबा जों मोनसे स्कप होनांगौ आरो स्कप होनोबा जोङो बेबायदि माखासे हाबाफारिफोर लानांगौ ओंखायनो आं सानो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि निस्सय ओंखारगोन दा जों नुदों जे गामियारियाव जोंनि थाखोमानाय माखासे जोंनि हारोंथाय जोंनि जे रोंगौथि जोंनि जे एक्सपिरियेन्स बे जिनिसा थाखोमानानै थायो आरो गामि ओनसोलाव बे गेमफोरखौ जों जुदि अर्गेनाइज खालामोबा जोंनि सिंनि थाखोमानाय जे जोंनि जे हारोंथाय जोंनि जे गियान बियो बायजोआव ओंखारनायनि सुजुग मोनो दा बेखायनो जोङो नैबे खेलाफोरखौ होदों आरो खननाय मोसानाय दामनाय देनायजों लोगोसे फरायनायखौबो नांगौ जोंहा बे गासैखौबो समान समानै लांफानांगौ जायोब्ला मेलेमा गेवसारनांगोन आरो मेलेम गेवसारनांगौ जायोबा देहा राफोद जानांगौ देहा राफोद जानांगौबा जोंनो बेफोरबायदि माखासे एक्सारसाइज निस्सय नांगोन आरो बेबायदि मोनसे गेमफोर जोंनो नांगोन मोसानाय मुसुरनाय जोंनो नांगोन दामनाय देनाय जोंनो नांगोन बेखायनो UPPL दोलोनिफ्राय बे गिदिरथार नोजोरखौ लानानै खालामनाय जादों आरो आं नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानदों दे जोंहा अक्ट'बरनि 9 अक्ट'निफ्राय टारगेट लादों जे बिटिआर सरकार लोगोसेयैनो जोंहा जेसेबां काउन्सिलफोर दङ नर्थ इस्टआव बे काउन्सिल इन्टार काउन्सिल फुटबल टुर्नामेन्ट मोनसे खुंनो थांगासिनो दं आरो बेजों जों सानदों जे दिनै इन्टार काउन्सिल फुटबल टुर्नामेन्ट होननानै बुङोबा जोंनि जायफोर थागिबि सुबुंफोर आरो दिनै नुदों जे फुटबलाव थागिबि सुबुंफोरनि जिबायदि मोनसे हारोंथायखौ दिनै जों नुनो मोन्दों थागिबि सुबुंफोरनि गुबुन गुबुन जेरै वेट लिफ्टिङाव बक्सिङाव बेफोरबायदि बोरला गावनायाव माखासे खेलाफोर एथलेटिक्सफ्राव जोंनि बे थागिबि सुबुंफ्रा ट्राइबेल हारिनि मानसिफ्रा दिनै स्कप मोनाखैमोन स्कपखौ होयोब्ला जों सानो जे जोंनि गेजेरनिफ्राय गाबोन समफोर हयथ' नोङो वर्ल्ड काप गेलेनो हानाय प्लेयार ओंखारगोन वर्ल्डआव नाम जानो हानाय माखासे गेमफोर जोङो गेलेनो हागोन आं बेखायनो फोथायनाय दङ बे गेमफोरनि गेजेरजों जोंहा जोंनि ओनसोलाव खेलाजों लोगोसे जोंनि इयुन जोलै बा लाइमोनफोरखौ जोङो मोनसे बेस्थ'आवबो दोनगोन बिथांमोनहा थांनानै थानायनि लामाबो मोनगोन बेजों ओनसोला मोनसे नामबो जागोन आरो जोंनि ओनसोलखौ गुबुन बायजोनि मुलुगनि मानसिफ्राबो मोनथिगोन बे गिदिरथार मोनसे थांखिनि गेजेरजों बे गेमफोरखौ खालामनाय जादों